हेल' लोगोफोर, नोंथांमोना मोजाङानो दोङो जानो हागौ। आंबो मोजाङैनो दोङो। नोंथांमोननो आं दायो फुंनि समावनो माने बार जानो फैदोंमोन आरोना। फुङाव बेरायनो फैनायावनो माने भिडिअ लाबा मोजाङै नुगोन खोमा साननानै फुंनि माने जायगाफोराबो मोजाङै जाना थायोना फुङाव, बेनिखायनो भिडिअ लाबा मोजां जागोन खोमा साननानै आङो भिडिअ लानो सानदों आरो ओरैनो माने जास्ट देखायलांगोन आरो। बिदिब्ला नायलांदो। बे जोंनि स्कुल, आगोलनि स्कुल, एल.पि. स्कुल। दायो माने आं जोंनि फिल्डआव दंफायो आरो आङो फिल्डआवनो ओरैनो बेरायनो फैदोंमोन आरो आं लामाजों। बै लामा दङ, बेयाव पाका लामा दङ। ओरैजाय देखायलांसै आं, देखायलांबाय थादो। थानसालिनि बे थानसालिनि खाथियाव बिफांफोर दङ गायनाय, आरो बैथिंबो माने न' गोदान बानायबाय थादों आरो ना, जायाखै। स्कुलनिनो अंगना बायद' न' बानायबाय थादों, जायाखै। खाथियाव थांनानै देखायनो नाजागोन। नै बेहाय अन्थाइ दङ, बेहाय सेन्ट्रेल इथा दङ। न'आ जाजोबाखै, जाहां बालि, बिथिंबो बालि दङ। नै बिथिंबो जायगा, बिथिंबो देखायगोन। ओरै जाजोबाखै न'आ। आरो नै बिथिं फुख्रि दङ रायजोनि, जोंनि गामिनि फुख्रि दङ आरोना। बैथिं मोनसे मोनबेसे दङ, मोनसे गिदिरानो, मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै दङ। बैजों मोननै दंबावो। आरो नैबे जोंनि माबा दुब्लि, बेयाव मानसि दङ सासे, माबा जावबाय थादों। गासैथिंबो दुब्लि गोजा, दङ। आरो बिथिं न' दङ मानसिफोरनि। नैबेथिंबो फुरा फाख्रि दंफां गोजा, लाइन दङ। देखायलांनो नाजानोसै। नै देखायलांबाय था, बिथिंबो फुरा फाख्रि दंफां गोजा। बैयाव दखान दङ, दखाना गंबेसे दङ? गंसे, गंनै, गंथाम, गंब्रै दखान दङ। आरो फार्मासि गंसे दङ। बिथिं न' दङ। नै बैथिं आरो नैबे दङ, दैनि सेन्टेक्स, दै थिखोग्रा। पायखानायाव दै थिखांग्रा मोनसे, मोननै दङ। नैबे फिसा, नैबे गिदिर, सिंनिफ्राय दै थिखोग्रा। नैबे ओंखाम संग्रा न', गथ'फोरनि ओंखाम संग्रा न'। आरो बैथिंजाय पाब्लिक हेल्थ दङ, माने दै थांखि आरोना, दै थांखि।
बै दै थांखि आरो बै गोजौ बानायनाया बे दै थांखि बे सायाव दै थागोन आरोना दै थानानै थिखोनानै बेनिफ्राय दै गोलैगोन आरोना बानायनाया जायाखै मोजाङै बैथिं न'आवबो बायलाजोब्बाय गोदान रेकर्डिं फैगोन खोमा समा माने 5:50नि आगोलावनो फैनाय आङो माने दासो समखौ नायदो आरोना आङो दे बिदिब्ला दिनैनि भिडिअआ बेयावनो जोब्बाय नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट साबसक्राइब शेयार खालामना होबानो जाबाय